गारियाथ' बिराद मोजां मोनलै आं बिराद अनो आं हरनोनो फानजानोनो बादोंमोन आं नोंखौ गारिखौ औ होमबाबो आं बे उफाय गैया दा नोंथाङा जुदि फाननो होनबायब्ला सोरनोबा हरनो होनबायब्ला आंथ' मा होननो हाबावनो गारियाथ' नोंनिसो थेवब्लाबो आङो बे गारिजों खम जायगा बेरायबाय जों गुवाहाटीनो माबा तामिलनाडुनो अननानै आं बिथांजों रायज्लायनोसै बिथांजों आं गोबां खामायबाय बेरायबाय गोबां ट्रेभेलिं खालामबाय दा बिथांखौ एसे खुदुमनाय जासिगोन बेखौ आं खुलुमबाय लोगोफोर आं एस शकिंनि चेनेलाव नोंथां साफ्रोमखौबो बरायहरनाय थाबाय आङो दिनै मोनसे फिसा भिडिअ लानानै फैबावलायबाय आंनि थाखायल' दासान्दि भिडिअ लाबोगोन आं नैबे गारिखौ लानानै आं भिडिअ बानायगोन केमेरामेन आरो खाथियाव फै नैबे गारिजों आङो दिनै हराव रायज्लायदोंमोन नैबे गारिजों आङो दिनै हराव रायज्लायदों बे गारिखौ गोबां बोसोर सालायबाय बेजोंनो गोबां खामायबाय बेजोंनो गोबां जायगा बेरायबाय दा बे गारिजों आं हराव रायज्लायदों बे गारिखौ आङो सोलायसिगोन बे गारिखौ आं सोलायसिगोन आं दा मोनसे मोजां गारि लाबोनो नागिरदों आंखौ अनसायग्रा आंखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो नोंथांमोनाव आं सोंहरनाय जाबाय आं सासे इउटिउबार हिसाबै गोबां जायगायाव बेरायनो गोनां जायो बेनिखायनो बबे गारिखौ लायोब्ला नोंथांमोनहा मोजांसिन मोनगोन नोंथांमोनहा अननानै कमेन्टआव हरदोलाय आं नेनानै थाथारबाय मैया जेरै कमेन्ट हरदोंमोन बेबायदिनो कमेन्टआवबो हरदो दा बे गारिखौ बिराद अनो आं अनब्लाबो बे गारिया एसे फिसा जानायखाय आं बे गारिखौ दा सोलायनो नागिरदों बे गारिखौ सोलायनायनि बिथोराव आं दा माखौ लाबा मोजां जागोन नोंथांमोना आंखौ अननानै खनसे कमेन्ट हर आंनो खोन्थाहर आं माने एबार एसे मोजां गारि लानो नागिरदों माने दामि गारि लानो नागिरदों बबे दामि गारिखौ लायोब्ला आंनि थाखाय मोजां जागोन गोजान लामा जारनि खालामनो हागोन बेखौ आं नोंथांमोनाव सोंहरनाय जाबाय नाथाय बे गारिजोंबो आङो क'क्राझार श्रीरामपुर धेमाजि मुरखुं सेलेक मा होनो लामदिं सिलचर कार्बि आलं बिराद जायगा बेरायबाय बे गारिजोंबो आङो बे गारियाबो नुनायाव फिसा जानो हागौ बिराद टिप टप आरो बे गारिखौ बिराद अनो आङो आरो बे गारिखौ बिराद मोजां मोनो आङो बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनो कमेन्टआव हरनानै हो बे साननैसोनि गेजेराव आं मोनसे गारि लाबोनो नागिरदों नोंथांमोना जेखौ बांसिन मानसिफ्रा सापर्ट खालामो आं बे गारिखौनो लाबोगोन बिथांखौ आङो जाहाथे गुबुननो हरोब्ला बिथाङा गुबुनखौबो जेबो हानि दा खालामहैथों बिथाङा आंखौबो दुखु दा मोनथों बिथाङा जायनाव थाहैयो मोजाङै थाथों आंखौ जिबायदि सहाय होबाय आं बिराद गोजोनबाय दिनैसिम आंखौ एसे बोसोर दैदेननानै लाबोनानै एसे मोनसेबो आंखौ खहा खालामाखै इसिबां मोनसेबो आंखौ हानि खालामाखै नस्थ' खालामाखै बिनि थाखाय आं बेखौ बिराद मोजां मोनबाय आरो बेखौ आं ओरैबायदि गोसो मोदोम जिउ गाबनायजोंसो आं बेखौहाय बिदाय होनो हासिगोन हरनो गोसो गैया दाबो नायनि गंसे लाब्लाबो आं हराबो जानो हागौ जियानो हक बिथाङा आंखौ मोजाङै मोजां दैदेनना लाबोनायखाय गुबुनावबो बिदिनो मोजां जाहैथों बेखौनो आसा खालामबाय बिथाङा जाहाथे जेब्लायबो बिदिनो थाबाय थाथों बे गारिया दागो होननाय मोनसे गैया मोनसेबो स्केच गैया आरो मोनसेबो रावखौबो खहा खालामफेराखै एथ' बोसोर जाबाय बे गारिया बिथांखायनो आं बे गारिखौ बिराद मोजां मोनो बिथांखौ एसे खुदुमनाय जासिगोन बेखौ आं खुदुमनाय जाबाय जाहाथे बिथाङा जेरावखि थाया बै फेमिलिखौबो मोजां दैदेनथों नोंथाङाथ' आंजों गोबां बोसोर गोबां सम बेरायनानै बे गारिजों मोनबोबाय बे गारिखौ नोंथाङा माबायदि मोनदों दिनैसिम माबा मोनसे गारियाथ' बिराद मोजां मोनलै आङो बिराद अनो आं हरनोनो फानजानोनो बादोंमोन आं नोंखौ गारिखौ होमबाबो आं बे उफाय गैया दा नोंथाङा जुदि फाननो होनबायब्ला सोरनोबा हरनो होनबायब्ला आंथ' मा होननो हाबावनो गारियाथ' नोंनिसो थेवब्लाबो आङो बे गारिजों खम जायगा बेरायबाय जों गुवाहाटीनो माबा तामिलनाडुनो माबा बे दिग्बैया दिग्बै थांबाय जोङो जरहाट थांबाय जोङो धेमाजि थांबाय जोङो क'क्राझार थांबाय जोङो अरुणाचलावथ' जायगा गैला अरुणाचलावथ' दाबो अरुणाचलावनो दंफैयो जोङो आदसा माने आङो बहुद जायगा गाखोना थांबाय बे गारिजों बेनिखायनो अननाय दङ गोबां अननाय दं आंहा आङो हरजानो बादोंमोन आरो हरजानो बादों अब्ला नोङो खोनाबाय बेबो आंजोंनो जों सानैजोंनो जों गासिबो जों बेरायग्रा जों खामानिया सानैजोंनो मावो सानैजोंनो जों इउटिउब खालामो बेबो आंजोंनो गोबां सम गाखोनो मोननायखाय बे गारियाव बिराद बिन्दासाव उन्दुलाङो बियो गारियाव गाखोनाय लोगो लोगो बेहा टेनसनानो गैया बेनिखायनो बे गारिखौ हरजानो बादों जायानो हक नायनि जों दाबो हानाय बायदिबा हरगोन हाया बायदिब्ला हरनाय जानाय नंला नङा होमबा लाखिनोसै औ आंनो सालायगोनब्रा नांगौबा बेनो सालायगोन औ